खुलुमबाय बयखौबो मागो दमासिनि गिबियावनो गासिबनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। पि मागो लोगोसे लाइटिंजों बा बुंनाङा आरो इसिबां समायना नुदों नोंथां स्माइलि आरो मिनिनायखौ माने मिनिनायनि लोगोसे बेयावबो नै मा दंबावो नै लाभ वाव। गोजोन फुंबिलि लोगोफोर, दिनै सेथि खालार मागो दाननि दिनैनि दिनाव माने गासैबो बर'नि न'खराव बाथौ थानसालियाव आर'ज गाबनायजों लोगोसे खायसे माने बिदिनो गेदेरखौ मान होनाय उन्दैनो बोर सारस्रिनाय बिदिनो नियमा बांसिनानो सोलियो आरो गुबुन गुबुन जायगाफोरावबो दङ बिदिनो जों गामियावबो सोलियो आरो थ' नोंथांमोना दिनैनि ब्लगाव मा जायो नायलांदो लोगोफोर। लोगोफोर नै एबार मा प्रग्रामाव फैलायखो नोंथांमोना उनथिं नुहुरदों जानो हागौ बेहाय जाबाय दं मा नों लोगोफोर नुहुरदोंना हेपि मागोनि बेहाय मागोनि न'आव लोगोफोर नाहर नै बेसेबांबा समायना फंबायमोना बानायदों बिखै हेपि मागो आरो ओइ र' नै लोगोफोर बिखै नुवाखै न'आ मागोनि न' आरो मागोनि न' लोगोफोर मागोनि न' ओमफ्राय जासिगोन आरो लोगोफोर नै जा माने जाबाय माने जा ओंखारबायानो ओमफ्राय आरो दा लाइटिं मोनायाव नोंथांमोना बेयावबो लाइट जोंनाय नुगोन बेनिफ्राय आरो बेयावबो नाय लोगोफोर माने बरिया आरो हेपि मागो फंबाया जाना रोंनायखौ माने स्माइलि होलायदो स्माइलि फेस बेहाय ओमफ्राय आरो नायाव बेयावबो लाभ दंलायो आरो माने हेपि मागो बरियाखै माने मोजांथार नुदों आरो थ' नै खेबसे सोरगिदिं नोंथांमोना दिन्थिहरनि न'नि सोरगिदिं दिन्थिहरनि माबोरै नुवाखै लोगोफोर वाव नाइस बोरै मोजां बानायदो खस्थ' खालामनायनि बे आरो नाजानायजोंसो जादों आरो लोगोफोर नङामोनब्ला मागोनि समाव गासैबो बिदिनो बानायना रंजानांगौ मोजां नुदों। A few moments later. थ' लोगोफोर नै नाहरदो माने फंबायमोना दहाय सानावनो नोंथांमोना दिन्थिहरखादों माने बिराद मोजां बानायदो आरो मागोनि न' ओमफ्राय आरो नायाखौ मोनो बिफाङावबो बिसोर एसे साजायलायदो आरो लोगोफोर बिदि साजायनानै जोंहा नायो बे बेसे माने टरेन्ट फंबाया माने जोंहाना बेखौ बानायदों आरो नायाखौनो मोनसे आर्टिस्टथार बियो बानायदों हेपि मागो लोगोसे लाइटिंजों बा बुंनाङा आरो इसिबां समायना नुदों नोंथांमोनानो बयबासो इयाव मिथिगोन आरो थ' लोगोफोर वाव माने वावसो होनगोन आरो नोंथांमोना दा नुफैबाय बेखौ थ' दा गामिनिफ्रानो साइसेफ्रा माने नुफैया बेखौ माने दिनै सब माने मागो मासनि 1 तारिख सब पिकनिक जानो थांजोबदो आरो माने मानासाव थ' नोंथांमोनाबो सोरबाफोर जायफोरा नुहराखै नाहरदो बिथांमोना दिन्थिहरनोसै माने मागोनि समाव लोगोफोर थ' दिनै माने खाना जाबावबाय आरो गासिबो मागो मासनि 1 तारिख रंजा खुसि गासिबो बिदिनो गोजोननाय मोनबाय आरो बिदिनो माने मा बुंनो बया इन्ट्रेस्ट ओमफ्राय लोगोसे हेपि मागो नै नानिमोनखौबो नाहर वाव ना मा बुङो माबोरै मोनदों बेखौ माबोरै मोनदों नाने मोजां नुदों ना मोजां नुदों माबायदि मोजां वाव मोजांथार ना नै हेपि मागो बानायदो हेपि ओमफ्राय एखे आरो मागो बेयाव स्माइलिबो दंलायो नै वाव लोगोफोर नायाखै माने स्माइलि माने इयाव टरेन्ट फंबाया खाट्रा बानायदों आरो नाय फै नाय मा बुंनो सानदों खेबनैसो मागोनि नामाव माबायदि इन्ट्रेस्ट मा खालामनो सानदोंमोन नोंसोरो दिनै साजायनाया आरो बुहुत साजायनो दंमोन ओमफ्राय जास्लाबासै माने आरो नांबावगौमोन नंगौ जेबो नङा थेवब्लाबो मोजांथार नुदों आरो बिदि माने फार्स्ट टाइम आरो बहुतखिनि प्रग्राम थाबावनांगौमोन आरो हास्लाबजोबासै इसोर मावजोबनो ओमफ्राय आंबो भाबिदोंमोन आरो इसोरो एबार माने मागोनि समाव स्पेसियेल प्रग्राम जागोन बायदि सानदोंमोन आङो ओमफ्राय आं भाबिदों सानावबो माने खेलाफोर बायदि जागौमोन खोमा होननानै खिन्थु आरो दा दिनै मानसिफोरानो एसे बिजि थाजोबदो ओमफ्राय बिजि थानायखाय माने जानो हायासै आरो गामिनि माखाबो सब माने मानासाव बेरायनो थांजोबदों ओंखायनोथ' आरो जेबो नङा थेवब्लाबो नेक्स्ट फैगौ बोसोरफोराव नोंहालाय फंबाय माबोरै नोंनि बहुत बरिया बानायदों बिदिनो
बानायबावनो हानायबा मोजां जागौमोन। मोजां जागौमोन जेबो नङा थेवब्लाबो बरिया हाइफाइ जाखादों आरो मोजांथार नुखादों बे हेपि मागो आं बेखौ साबसिन बेखौनो नुदों बेखौ स्माइलि फेसखौ नुखो आरोलै मा बुङो बेखौ टरेन स्माइलि आरो मिनिनायखौ माने मिनिनायनि लोगोसे बेयावबो नै मा दंबावो नै लाभ वाव दाना अर्गेनाइजार माबानि सेक्रेटारिनि फंबाय दे मागोनि मोननैसो कमेन्टसो खुलुमबाय बयखौबो मागो दमासिनि गिबियावनो गासिबनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जोंबो दिनैहाय गिबि खेब जोंनि गामियावहाय थ' बिदिनो मागो दमासि फोरबो लावखार ओंखाम जानाय फोरबोखौ नुबोबाय थायो गोदोनिफ्रायनो थेवबो बिदि जाफेराखैमोन नाथाय दिनै गोसोनि रंजानायजों लोगोसे जोंनि जायबा मावथि लोगोफोर बिसोरनि गोग्गा होनायजों गोसोआव जांख्रिखांनायजों लोगोसे बिदि खालामनो एबा बिदि मोनसे मा होनोमोन बेखौ लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ जिहेथु सानबाय बिसोर बुंबाय नालाय जोंबो मावनो गोनां जोंनिनो बयनिबो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे मा होनगोन बेखौ नेमखान्थि मोनसे नेमखान्थि बेखौनो जोंबो जाहाथे दानि जोलै दानि इयुननि जोलै जोंबो बेखौ लाखिनो थाखाय जोंबो दिनै बे मोनसे स्टेपखौ लानानै दिनै मागो दमासिखौ जोंबो बिदिनो गाजा गोमजायै फालिदों आरो दे माने दिनै फंबायमोना बिदिनो बानायबाय आरो मोजांथार बानायदो आंबो बहुत साबायखर होदो बिसोरखौ माने दिनैनि डेटआव माने मागोनि 1 तारिख जेराव माने दिनै गेदेरखौ मान होनाय उन्दैनो बोर सारस्रिनाय बिदि आरो बिदि माबाया दंमोन आरो नेमखान्थि सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय बिदिनो बे जोंनि गामियाव बिदिनो सोलियो ओमफ्राय दिनैनि डेटआव माने फंबायमोना बिराद मोजां बानायदों आरो बे प्रग्रामखौ आं नुनानै बिराद इन्टारेस्ट जादों एकदमबारे फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लोगोसे बिसोरनि आरो बहुतखिनि प्रग्राम दंबावोमोन जानो हागौ बिसोरखौ माने मेनेज खालामजोबनो हायासै हठात समनि आंखालबो आरो लोगोसे माने मावथि गावसोरनि सेंग्रा लोगोफोराबो एसे जोंनि गामियाव एसे खम आरो बेखायनोथ' एसे उसुबिदा जायो गासिखौबो मावजोबनो हाया थेवब्लाबो नेक्स्ट टाइम आरो फैगौ बोसोरफोराव बिदिनो मोजां आरोबाव मोनसे प्रग्राम बिदिनो मेनेज खालामनो हायो नेक्स्ट फैगौ समफोराव बिदिनो आं बेखौ आसा थियो फंबायनावबो नोंलाय फंबाय नोंगौ आसा खालामो जोंजों लोगोसे नोंथांमोनखौबो इसोरा जाहाथे फैगौ बोसोराव बेबायदि आलो गोजोनै जाहाथे रंजाबावनो हायो बिदि बोर बान्साखौ इसोर आनान गसाया गासैनोबो हरो होननानै बयनिसिमबो आं गाहाम हामलायनायखौ जासिहरो थ' हेपि मागो गासैनिसिमबो हेपि मागो नै फंबायमोनाबो दान्दिसे उनाव रंजासिगोन आरो इसोरो माने दै बक्स गेदेर गेदेर दंखायो लोगोसे माने मिउजिक सिस्टेमबो दंखाजोबो आरो गासिबो ओइ मा दसे वाव आरो लोगोफोरना दान्दिसे उनाव इसोरनि रंजानायखौ नोंथांमोननो दिन्थिहरसिगोन Sigaruazen ada menahun kami, sadase